फैगौ जे 7 तारिख मेयाव जे MP इलेक्शन जानो थांगासिनो दङ बेखौनो लानानै जों दिनै फेलिसिटेसन प्रग्राम बा सारखौ बरायनायनि जों हाबाफारि बेखौ जों लानाय जादों। दिनै बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांबाय। सारा दिनै 14 चिरां दुवार ब्लक BPF नि आन्दाराव इन्टायार गासिबो प्राइमारियाव गासिबो हाबनानै बे फेलिसिटेसन प्रग्रामखौ खुंफुंलांगोन आरो बाखि एसे दंबावो दा थांगासिनो दङ। दा दिनैहाय जोंनियाव निज्लागुरि हिसाबै निज्लागुरि मालदांपारा होननाय गामिनिफ्राय गासै गामियानो जोंनि BPF दोलोआव जयनिं जाफैबाय। बिथांमोना माने सिगां समाव UPPL दोलो हिसाबै बिराद जरदार हिसाबै खामानि मावबोदोंमोन। जों BPF हिसाबै बिथांमोननि गामियाव थांनानै जों केम्पेइन खालामनो हायै बायदि मोनसे परिबेसमोन। नाथाय बिथांमोना दिनै UPPL दोलोनि जि सिगाङाव प्रतिश्रुति होबोनाय जेनेखि आसा होबोनाय बे आसा बायदियै बिथांमोनखौ गोबां थगायनाय बिथांमोना थगायजाबाय। बे थगायजानायनिफ्राय मुक्ति दिनैहाय बे सरकारजों जाला UPPL दैदेननाय सरकारजों जाला प्रमद बर' दैदेननाय सरकारजों जाला होननानै फैगौ जि MP इलेक्शनखौ देरहाहोनानै फैगौ 25नि जेनाखि BTC इलेक्शनाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौनो गोजाम सरकारखौनो दिनै लाबोफिननांगौ होननानै बिथांमोना दोलै दोलै जोंनि BPF दोलोआव हाबफैबाय। दा बिथांमोनखौ जों सान्तिपुर प्राइमारि BPF दोलोनि जानानै जोङो बरायनानै लाबाय। साबैसे बिथांमोना माने BPF दोलोआव हाबफैगोन होननानै नोंसोर गासै 26 न'खरा जोंनि बे दिनैनि बे हाबाफारियाव बिथांमोना जगदान होफैबाय आरो गोबां दंबावो बिथांमोना लासैनो फैजोबगोन खोथा हरदों आरो दिनै फैयोमोन माखासेया दिनैनो फैयोमोन नाथाय गामियाव गोबां गावनि बेस्थ' खामानि थानायनि थाखाय बिथांमोना नुजाफैनो हायासै। बेनि इयुननि प्रग्रामाव जोङो बिथांमोनखौ जोङो लानानै फैगोन आरो बिथांमोना फैगोन जों आसा खालामो। आच्छा बे दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों नोंथांमोना देरहानायखौ बेसेबां रोखा होनना बुङो? दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों नङा जोङो ओरैबायदि नुहुरबाय मथा-मथि 100आव 100% क'क्राझार समस्ति हिसाबै जों बुंनो हायो। जों बिनिनो समस्तिनिनो जों साफा साफा भटार्स हिसाबै जों BPF दोलो हिसाबै जों बुंनो हायो दिनै क'क्राझार समस्ति हिसाबै MP सिट हिसाबै जोङो 100आव 100% देरहानाया बे रोखा। बेखौनो नुहुरनानै गासैबो दोलै नोगोरै रायजो राजाया जोंनि हाबाफारिफोराव बाहागो लादों आरो जगदान खालामगासिनो दङ UPPL दोलोनिफ्राय। दिनै UPPL दोलोआ दिनैहाय सरकाराव थासेयाव दिनै BPF दोलोआव मानो दोलै नोगोरै मानो जगदान जाफैबाय थादों बिनि प्रमाणा बेनो बिनि पिक्सारा महरा बेनो जे देरहानायनि बेखौ देखायनाय आरो देरहाबाय होननानै जों बुंनो हायो। नाथाय आथिखाल मुगायाव गिदिर बिबानाव थानाय माखासे लिडारफोरा UPPL दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोनदों। बेयो गिदिर दैदेनगिरिफोरा गाव हारसिंल' दैदेनगिरि बिथाङा लिडार जानो हागौ बिथांनि भटआबो गांसेल' लिडार होननानै बिथाङा 10टा 15टा 100टा 200टा भट थुनो हाया। बिथांमोन लिडारफोरखौ जोंनो भटार्सफ्रा जों रायजो राजानो खालामहरोमोन। नाथाय सोरबा लिडार थांनायाव सोरबा भटार्सआ सोरबा लिडारजों थांफागोन बे नङा आरो दिनै BPF दोलो हिसाबै सोरबा लिडार थांनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया जोंहा फाजानांगौ गैया। जोंनि BPF दोलो हिसाबै जों गोख्रोङैनो दङ आरो गोख्रोङै खामानि मावलांगोन। सोरनिबा लिडार थांनायाव जोंहा जेबो दुरबलता आरो जेबो गिनांगौ जोंहा जेबो गैया।